Hi guys, खुलुमबाय BM सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय आं दिनै बुंगोन first of all congratulations to all teachers and students for today achievement सासे गोबां मार्क मोननाय दं 582 मोननाय दं आरो लोगोसे बे 582 मोननाया सोर आरो लोगोसे आरो बिनि गेजेराव 582 मार्क मोननायनिख्रुइबो आरो बारा दंबावो नामा स' नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय जोबजासिम नायबानो जाबाय आरो शेयार खालामना हो भिडिअखौ आरो जुदि नायदोंबा लोगो लोगो लाइक खालामना होदो आरो जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनोबो हागोन आरो ना स' रायजो राजाफोर 582 मोननाया सोर उनाव मिथिगोन स' फार्स्ट अफ अल आं बेखौ बुंगोन कि जायफोर टिचार्सफोरा जे गावसिनि फरायसाफोरखौ एफा मोजाङै फोरोंनानै बेबायदि गिदिर गोबां मोजां मार्क लाखिनो हादों बिसोरखौ गोसो गोरबोजों गोजोननाय जासिहरो आरो लोगोसे जाय फरायसाफोरा गावनि फोरोंगिरिनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय मोजाङै फरायनानै बा मोजाङै मार्क लाखिनो हादों बिथांमोनखौबो कंग्रेचुलेसन होयो आरो लोगोसे मोजाङै नेक्स्ट स्टेपखौ नाजादो एबार मा लायो साइन्स कमार्स आर्ट्स माखौ मोजां मोनो बेनि सायाव गोसो होबानो जाबाय एफा गिदिर माने मार्क मोनदोंब्ला हिसाबैथ' नोंथांमोना एसे टेलेन्ट हिसाबै एसे मोजां प्रफाइलखौ नायनानै फरायनो नाजाबानो जाबाय आरो लोगोसे जायफोर फेल जादों टेनसन लानो नाङा नेक्स्ट टाइमाव नोंथाङा पास जागोन नेक्स्ट टाइमाव नाजानायासो देरसिन स' इफर्ट्स नोंथाङा जुदि बेयाव नाजायोब्ला हाखागोन आरो कनफिडेन्स जानांगौ आरो लिरनाय समफ्रावबो स' अल अफ देम जायफोरा पास जादों कंग्रेचुलेसन आरो लोगोसे जायफोर फेल जादों टेनसन लानो नाङा स' बे 582 मोननाया हिन्जाव सिख्ला मानसि ना मा होनो बेखौ सेंग्रा मानसि नङा होमबा नोंथांमोननि सिगाङाव सानदों स' आं बेखौ उनावहाय खोन्थागोन नेक्स्ट भिडिअआवहाय दासिमहालागै जोङो 582 सो मोनदों कालेक्ट खालामनानै स' बिनि गेजेराव 582 नि उनावहाय नोंथांमोनखौ खोन्थागोन जुदि बेनोबो जानो हागौ 582 आनो लास्ट नाथाय 582 नि उनावहाय सोरबा मोनबावदों नामा बेखौ जोङो उनावहाय डिटेल्स मोनाबिलि समावहाय आपडेट होनाय जागोन दा नोंथांमोनहा नेनानै थाथ'दो अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो बयबो मोनथिथों जे 582 नि अनगायैबो आरो सोरबा दंबावो नामा बेखौ जोङो इभिनिंआव होनाय जागोन रायजो राजाफोर थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय